Sampai joto media dong, जों साइमनो सुदोस नंनो जागिबो साजाक समयनि सिम अपेक्षा होनो कारण जोंनि बर' रक बे बोसोर मासाय मानैया दंसनाय जोंनि बर' रक बे बोसोर बुगिसनाय रि नायखाब्ला सिपिएम न मानिक सरकार रि नायखाब 20 বছর मुख्यमंत्री जाका 5 বছর एमएलए जाका 25 माने 5 बारनि एमएलए अंखा दनपुरो बक्सनगर बर' सिपिएम अंखा सिनि बर' रक बुजिखा जे ते मुदियाखौ टंलिया कारण जेदिके उन्नति दङ यांगन माथांसेना हिने सिनि बर' रक बुजिखा आबायनि बागैनो जारा भोट दिनाय बर' नबा हामबायनियो जारा भोट दिया बर' नबा हामबायनियो कारण जों ताबुक डेभलपमेन्ट नांगौ उन्नति नांगौ कारण ताबुक दनपुर ते बक्सनगर चिनी प्रतिनिधि सभा पवित्र विधानसभा ताबुक दनपुर भाई बक्सनगर उपलक रायमानी बर' रक चिनी बर विशेषके चिनी बर' रक लामा करै दै करै न करै हु करै चिनी बर' रक नांगौखा बर' जतनानि नगरो दं नुखा जे चिनी बर' रक बेलाय खस्थ आबानि बागैनो चिनी बर' रक बुजियो याखैनो गोबां जों जे आसा खालामोनि मनि साइफुनो जे गोबां भोट दङ जोंनो पवित्र विधानसभा जोंनो जितिगिरि आबानि बागैनो जत दनपुर बक्सनगर जत लुकुरला हामबाय आफारो नंनि बिसिंथि आं मेसेज होनाय आगामी दिन चिनी सरकार जों डेभलपमेन्ट खायनाय दनपुर बक्सनगर जे उपलक रायजो दंमोन म जों डेभलपमेन्ट खायनाय चिनी बर' रकनि बागै बिसेसखाय आं चिनी बर' रकनो नायनाय चिनी बर' रक जारा दै करै लामा करै न करै हु करै आं नायनाय चिनी बर' रक टिप्रासा हांख्राय मंत्रिनो सर बुस्तुनि लोकसभा इलेक्शन न हम बोलते लोकसभा अपनी कॉन्स्टिट्यूएंसी सिर्फ बिसे जरूरत इफेक्ट लायो दुईटा लोकसभा मत एकदम कन्टेस्ट खाने मत थुप्रै परा कन्टेस्ट कसकरी सीपीएम तो चिनी बर' रक खाया विशेषकर चिनी बर' रक सीपीएम खाया चिनी टिप्रासा रक सीपीएम खालिया कारण तां खालिया हमला चिनी बर' रक अनेक थकका जोंना मासाया मानैया न करै हु करै अशिक्षित खायगा चिनी बर' रक जों ताबुक चिनी बर' रक शिक्षित दंबायखा जों बुजिखा जोंनो जे थकक माने आमानि बागैनो चिनी बर' रक सीपीएम खालिया जेदिके चिनी बर' रक थांगो यांगनो सरकार माथो आमानि बागैनो दा सीपीएम बा चिनी बर' करिका चिनी बुकुमारा करिका चिनी टिप्रासा सीपीएम ना अपने खिसालां सोका चिनी बर' रक सीपीएम न जतके खिसालां सोका तांगने आमानि बागैनो चिनी बर' रक थकको चिनी बर' मासाया मानैया खायगा आमानि बागैनो करिका माने टिप्रासा करिका माने जेदिके टिप्रासा दङ yang सरकार माथो तां बीजेपी दङ चिनी बर' सरकार चिनी बर' रक टिप्रासा जत टिप्रासा बीजेपी mang थामो आबोमोन बीजेपी सरकार आगामी एकदम कसां खायनाय कोनो नट आउट गायते नरक नखरा एडिसिनि अवस्था चिनी टिप्रा मथा चिनी तापकसाव 2 टुकरा आंखा मियानो 2 टुकरा आंखा आगामी दिनाव 5 टुकरा जानाय उनाव म ईश्वर सायमाननाय ईश्वर सायमान जानाय म चिनी बर' रक बिसोर बिब्रांत खायो बोसोर दुख खस्थ खायो एडिसिनि रक दंलायमोन दा एडिसिनि नरका बोसोर ताबुक मथा बायैसो ताबुक त्रिपुरा स्टेट पार्टी मोसाखा दा चिनी बर' रक आगामी दिनाव कोनो विकल्प करे बीजेपी सारा आगामी लोकसभा 2टा सीट न जों कसां खायनाय ते मोदीजीबो कसां न भारतवर्षआव जैसे कोनो मोदीजी ना हारिना नायदि मोदीजी एकदम कसां खायगोन आं जारा दाखक जोंनो तिप्रा मत दाखक जोंना थांचा खायै जोंबो नायो थांचा नरबत नायो थांचा कागलायै बिब्रांत दंलै लाभ फारै जों थांचा खायै सरकार गठन खालायनाय सरकाराव फायदि नर जोंनि तिप्रा सारनो जारा जों आगु ननि मागै जोंनो साहाय्य खालामो बीजेपी फायदि याग्रम होयो सरकाराव खालायनाय एडिसिनि बाय इलेक्शन जों खरा मिटिं खाय दङ जों खरा डिसिजन लायो जों खरा मिटिं खालायै जोंनि फुरा एमडीसी एमएलए फुरा कमिटि जों खरा डिसिजन लाय दङ जों बाय इलेक्शननि बागै जों प्रस्तुत